हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बगा बि ब्लग इउटुब चेनेल फिन खेबसे दिनै बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थालायबाय। दिनै माने बैसागुनि 1 तारिख माने मोसौ थुखैनो नागिरदों जों दा माने दा बेखौनो आं माने देखायलांनो नागिरदों आरोना। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। मोसौ थुखैनो माने बायदिसिना हाल नागिरदों आरोना माने मोसौफोरनो गानहोनो फान्थाव दङ आरो बेयो जाबाय मा होनोमोनलाय बेखौ थाइखा आरो नैबे जाबाय हालदै नैबे हानाया गासिबो जाजोब्बाय दा माने हाजोब्बाय आरोना दा बेखौ माने नैबे गनाव थुनोसै आरो बे गनाव थुनानै लाना थांसै मोसौखौ गानहोनोसै थुखैनोसै। मालायफोरना बिलो दैसाफ्राव थुखैयो जोंहा बेखौ नायो मोसौखौ थुखैयो बिलोआ माने खाथियाव गैया आरोना फुख्रिनि दैजों थुखैनोसै बास लेथ्रा दैजों थुखैनो नागिरदों गोसोखौ संसारनि मानसिया सैया सैया हाबाब मुलुगनि मानसिया अना अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन। संसारनि मानसिया सैया सैया हाबाब मुलुगनि मानसिया अना अना संसारनि मानसिया सैया सैया हाबाब मुलुगनि मानसिया अना अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन। संसारनि मानसिया सैया सैया लोगोफोर मोसौ थुखैखांनानै जाखां लोंखां फैलायबाय दा गामिनि खेल होनायाव दा माने बैसागुनि नामै माने खेल होदो आरोना देग्लाय माने बेयाव माने थांनानै नायलायनोसै दसे गथ'फोरनि गेलेनायखौ नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। 기다 First prize. Second apa? Second. Apa lagi? Sarsa lagi, sarsa. Sistem bahasa kali.
Bulan.
दे